ओंखामा सिथुमनानै जालांबाय जोङो मिथिबाय ओंखामा जा गिदिर আমার বসে ক্ষমা করে দিন हेलो दोस्तों नमस्कार फिर से स्वागत करता हूँ मेरे चैनल पर आप सभी को। अभी हम जा रहे हैं क्लब की काम करने के लिए। अभी देखता हूँ क्या काम होगा हमारा। और जो लोग मेरे वीडियो पे नए हैं वो लोग सब्सक्राइब कर लेना और बेल आइकन को भी क्लिक कर लेना ताकि मेरे नए वीडियो अपलोड करने से आप लोग को पहले नोटिफिकेशन मिल जाए। तो चलो दोस्तों वीडियो को थोड़ा मज़ा ले लेते हैं। जावखुजेनबायानो नै खयदाल जावखुनांगौमोनलाय? ओइ थांगोनलै 250 दाल जावखुनांगौनो। गयाबो देनजार दंखायो नै। 1000 दालसो दंमोनदां नै। गोसोबायदि जावखुनानै लां। जोङो दा ट्रेक्टरनिफ्राय आनलडिं खालामखांबाय। आनलडिं खालामनानै आरो नै जायगायाव हाखर जावनाय जायगायाव गायनो थाखाय रोगागासिनो। दा रोगानानै गायनोसै। जा बुरजा गायसननांगौ दंखायो। नुबाय बे बुस्थुआ बायहोबाय नै। नोंलाय सिनफैलांबाय फाला। ओरनावलाय ओमफ्राय मा सिनफैलांखो जेनेबा बिदि गाफायलांखाबाय रा नै। ओमफ्राय सोरखौबा गाफायदों होननानै नाम होबावो नोगोर फाग्लाखा। इरा मोजां थांखानायमोन। ओरै रानजोबखांबाय हो? जुगार हांसो लाबोनांगौ जिउ खांनाया। ओइ सेक्रेटारिया हंलानि माबायाव 50 थाखा फाइन होनांगौ। थालिर बिफां गेजेर गेजेर गायख'ना होगोन। बे गय गेजेर गेजेर cuman cobra এরকম কিবা থাকে না খাল থাকে ভিতর। এরা মুরলেট পরে বনাবো পরে আমার না আর তোমার দুইজনে হবো। बेरा दुमनो रेडि खालामदों। बेरा होनांगौ नैबे माखासे सिमफायजोब्बाय बेखौ बेरा होनानै दोनगोन। खामानि मावनायनि ओंखाम जानो नागिरदों बेनिनो खरसनै दुन्दिया आरो दङ जाहैबाय नै टमेट' आरो नैबेयाव थावजों साबुन आरो नैबे बानलु आरो दङ जाहैबाय सामब्राम गोजा आरो सामब्राम गुफुर नैबे हालदै 200 ग्रामसो दं खोमा आरो दङ दालि जहलनि थाखाय 2-2.5 केजि जागोन दा बेहाय। ओमफ्रायो नैबे मस्ला मस्लि दालिया 3 केजिनो ओमफ्राय नैबे अमा बेदर 8 केजि। नै फुरा सामब्राम आरि रेडि खालामजोबना लाखाबाय। ओमफ्रायो सामब्राम गुफुर देनानैबो लाखाबाय। ओमफ्राय नै बानलुबो देखाबाय। दा फुरा रेडि जाजोबखाबाय आरोखि गासिबो रेडि जाजोबखाबाय। संनो बाखिल'सै नै टमेट'बो हाखाना लाबाय। बैयाव बेसे बेदर रुनो नागिरदों। दैयाबो दुंबायमोन नै हरबा हरजाबायमोनदां। गेले गुसु दे। ओंखामनि रेडि
दै गुदुं जानबाय दालि दाबो गोदौनो मोनानो अरानो जाथ्रा अराबाबो गाहाय जादोंना अरानो जोंख' हाया बेदर संनो रेडि बेदर होसनजेनबाय फुरा गोथाव जाखासिगोन सेसाव संग्राफ्रा नै बिसोरनो सानैजों संदों मेकआप होजेनबाय जागौ नुखाबाय बेदरखौ नै मानसि लेखा हायखाबाय गावबागाव मोनफा मोनफा प्लेटावनो बेदरा एसे बुरजायैनो दंबावोसो दा एसे एसे रानना होबावनांगोन आन्दाज खालामनानै जायो बिराद जायो जाया जाया होनो बिराद जायो माबायदि ओंखामा ओंखाम स्पेसियेल जाबावो मालाय फाग्ला बोराया मेल्ला बथलायनो सिखलायखाबाय दे जायोलै जायोलै आला रायजो जानायाव रायजो जाफायाबा जानानै गोदाव सोराव ए गावस्रा रायजोफोरनो जाहोनानै गावस्रा मोजां मामोन बेयो माइब्रा ओंखामा सिथुमनानै जानांबाय जोङो ओंखामा जा गोसो आरो जागायदो गय जानोसै जाला खुगाया बोरैबा बोरैबा मोनजोब्बाय बेदर जानाया आयौ गयाबो नै गाजा ओंखारलायबावबायसो ओंखाम जाखांनानै मावफिनबावबाय जोङो नै नायनो हागोन नोंथांमोना सानसुनि ओंखाम जाखांनानै मावफिनबावबाय जोङो आरो खनसेबाव बिसलो मालायफ्रा मावजोब्बाय ओमफ्राय नोंल' जिरायबाय दंबाय लरहायजोब्बाय नै बिफाङा दे सिखारदो थाब थाब मावदो जोहोलावफोर दाबो 20 मिनिट जायाखै देब्रा एसे दसे थाब थाब मावनानै दसे जिरायनोसै बे गय बिफाङा लरहायजोब्बाय हनै मेंबाय माबायदि मेंखो जाबाय फाइनालि गायखांजोब्बायानो मिशन कमप्लिट नङा होमबा गालाङाब्रा फाग्ला नोंखौ गालांबायनो हायो नामा दे गायनो
फुरहैनो आरे लोगोफोर जोङो दा गायखांजोब्बाय गायखांनानै आं दा नै नोंथांमोननो देखायफिनबाय बेनोमोन जों दहाय गायनाया बे गोजौ गोजौ नुनायानो दा गोदान गायजोबनाय स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन आरो लोगोसे शेयार खालामनाङो नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था थेंक इउ फर अल अफ इउ